हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय बे भिडिअआ दाख्लैनिनोमोन आरोना लोगोफोर, आं भिडिअखौनो होनो टाइमानो मिलायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय जा गोबावनि जाबाय भिडिअआ, नै सानब्रै सानबासो जाबाय आरोना आङो इउटुबाव भिडिअ होयैया लोगोफोर। ओमफ्राय दिनैसो होनोसै। नैबे भिडिअआ जा गोबावसै दाख्लैनिनोमोन। ओमफ्राय जोंहा न' खाथिनि आब'मोन आरोना बियो, ओमफ्राय जोंनाव फैदोंमोन। ओमफ्राय माइआ मेथाइ बिबावोब्रा, ओमफ्राय आब'बो बायना होफैलायबाय, नै दखानाबो खाथिखा नालाय जोंहा आब' आरोना बे न' खाथिनिनो बियो। ओमफ्राय नै भिडिअआ दिनैसो होनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय माइआ बालाबारियाव गेलेबाय थादों आरोना नै। ओमफ्राय मानसियानो सोमफेजोब्बाय, गोसोम जाजोब्बाय लोगोफोर। नै सानफ्रामबो सान्दुं गोसायावनो बालाबारियावनो गेलेनो लाबोबाय थायो आं बेयावनो लोगोफोर, नै बेयावनो गेलेनो फैबाय थायो सानफ्रामबो नै। ओमफ्राय मेथाइ बायनानै होलांनायखाय मोसालायबाय आरोना मोनजानोसैखाय। बिफायाथ' जाहोआनो लोगोफोर बेखौ। ओमफ्राय दा गिदिरफोरा जायो नालाय, ओमफ्राय जानाय नुनानै बिग्रा जाबाय आरोना बिदि मेथाइखौ, बिफायाथ' होआनो। ओमफ्राय नै मोनजानोसैखाय जा खुसि। ओमफ्राय मानसियाथ' नायजाखाला नै, जा गोसोम जाखाबाय लोगोफोर। सान्दुङाव सानफ्रामबो गेलेहोयो आङो बे सान्दुङाव लाबोनानै नै। स' दायो मा माथो भिडिअ देखायलांनो हायो नायलांबाय थादो आरोना। भिडिअआथ' साननै सानथामनि जमा खालामनानैसो होनाय जासिगोन आरोना, दिनैनिफ्राय लाबोबाय थानो नाजागोन लोगोफोर। स' दायो आंनि भिडिअखौ नायलांदोलाय आरोना मोजां मोनोब्ला। स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर। जालायबावबाय दुगिया। गोथाव नंगौना नङा? हा गोथाव, हो गोथाव। बाबाजों रायजागोन नोङो गेन्द्राजों। रुथि जानोसै, गेन्द्राया रुथि सावदों गेन्द्राया। मा बे मा गोसोम सोम लाब्रा फान्थाव होनाय बायदि जादों। नोंहालाय खुरै लाखाबाय? दे खुरै लाखादों जानो जायब्रें। ए दे दा मोनबा जा, जाफोर दंबावो माथो। बुलदांदां जाबाय। नै बिथिं बोरमाजों आलुजों संगासिनो। ओमफ्राय नै आयाव सबाय ना गोरान आरोना लोगोफोर। जोंहा दाख्लै ना गोरान फोरानदोंमोन ना, बायनानै लाबोनाय फोराननाय दंमोन, बेखौनो जागासिनो। ओमफ्राय नैबे लाइ मैद्रुमोन आरोना लागाय लाथायनो। नैबाव जाहैबाय बानलु बाथोन। भिडिअआ गोबावनिमोन आरोना। नै बाव थावसो दं। ओमफ्राय नै बिथिं बोरमा बेदर संगासिनो आरोना। गेन्द्रानि गारिखौ स्राय सुनानै दोनबाय आं नै। ओमफ्राय बिथिं मैथा सायगासिनो आङो नै। न'नि मैथामोन दा रानजोब्बाय बेगरा, अबेबा रानबाय अबेबा गोथाङैनो दं आरो नै। ओमफ्राय सायगासिनो दायो नाथुरजों बाथोन जानो। ओमफ्राय नैबे हायाव गेलेगासिनो सुनुआ, आं इथिं मैथा सायबाय थादों नै। सायनानै लाग्रोनि मैथाखौ र'। नों बावनो गेले दे। बाबाया महा थांदोंमोनलाय? मा महा थांदों बाबाया? ओइ खोनायाखै आं, मा होनदों? नानायाव थांदों। ए ओमफ्राय मारै होनो बाबाया खिथालाय। ए बाबाया ओमफ्राय लागावनिया मारै मोनलाय बाबाना खिथालाय। बिफाजों गालांजादों सुनुआ ना मा? बाबाया गालांदों मा नोंखौ? मैथाखौ सायनानै लाग्रोनि र', दायो सायखांबा देखायखानोसै आरोना। ला सायखांजोब्बाय आङो। अबावबा नै जि मोजां राबाय, अबेबा नै गोरलैयैनो दं, अबेबा राफुबाय, फोराननानै दोनसै। ओमफ्राय नै मैथा सायखांनाया नै गोथाव गोथाव जायो ना गोरानजों नै लोगोफोर। नै जानोसैलाय दायो संसै, दानो संथ'ला, दायो संबा नुसिगोन। आइमोनाबो थांबाय गामियाव, दासो ओंखारलांदों। नै बे दाबो गेलेगासिनो। ओमफ्राय मैथा सायनायाव मेंब्रांब्रां बिबैया चक्लेट बायनानैसो होलांनांदों, थांफानो गाबदोंमोन बिबैजों। सायखांबाय फोराननानै दोनसै नैबेखौ देनां गायनो। खख्लिङाबो गैला नै जोब्बाय एसे, मानसिफोरनोबो हरबाय ना, ओरैबो ओरैबो हरजोब्बाय सोरनोबा सोरनोबाबो। ओमफ्राय नै माखासे फोराननानैबो दोनदों दालि बानायनो। हा जादो चक्लेटआ। बिबारा समायनाथार जोंना नै, दाख्लै आइया लाबोदोंमोन, किउटथार नै आगै गैनो, जि मोजां बारखादों। मैथाखौ संबाय आंहा, एवनाय मानाय भिडिअ लानो मोनासै दहाय। ओमफ्राय नै दासो ना गोरान एसे नाथुरखौबो होबावबाय, ओमफ्राय नै ना गोरानबो होबाय, जा गोथाव मोदोमखाबायलै। ओमफ्राय बेहा मा मा गेलेखो नालाय दाखोर खालामजोब्बाय। ओइ दाखोरा नै ओमफ्राय मोनबाय आंना नै मैथा बाथोना। जानोसै बिमा फिसा बिमानैजों थांफानो नागिरदों हनै बिमानैजों। फाय आनैया दा फैगोननो, थाब फैगोन आनैया फाय। फिसा ओंखाम जानोसै। ओमफ्राय दहायो फालें लाफा मैद्रु एवदोंमोन आरो दा फुङाव। ओमफ्राय नैबावबो दालि एसे ना ओमफ्राय मैदुफुल खारै आरोना नै ना गोरान फुङाव संनायमोन, बेबो दा बेनो दंखायो नालाय, ओंखायनो मैथाल' संदों आरोना आङो। दायो बेजों जानोसै जोंहा बिमा फिसा। नै ओंखाम जानोसै मा? ए येस ओंखाम जागोन दा ना। र' आं खुरग्रोनि दे, नों बेयाव थाहैथ'। मोनसेखौ जागोन दे। ओमफ्राय नै दायो आङो हराव आलु एवलायबाय, मानो होनबा नै पियास हाबाय, नै दाउ बेदरा आइमोना गामियाव थांदोंमोन ना, ओमफ्राय गामिनि आइआ दाउ बेदर हरफादों नामानो, ओमफ्राय बेखौनो संबाय आङो दायो लोगोफोर। गाव गोजा बिदै जागोन आरोना आलु एसे होनानै। नै दायो संगासिनो, गामिनि आइआ हरदों। मोसालाय मोसाना खिथा दे। अ दे लागाव लागाव। अ नोंसो मोसादोंना? दे मोसा दे दे। आं दिनै फागोला नुलै गानाबो। दे मोसाबावलाय। दै होनोसै। ओंखामबो जानखाबाय बिथिंजाय। ओमफ्राय नै गोदौगासिनो ओंख्रिया। नै जोंहा आलुजों सयाबिनजों मोनखांबाय। दहाय भिडिअ लाबाय थायासै आं संनायखौ। ओमफ्राय आं दायो खख्लिं बाथोन देनो नागिरदों आरोना। फिसाजोआ गाबगासिनो, साराया खामफावजोब्बाय नै आंना खख्लिं बाथोन एवनो। मा जाखो? आं बाथोन देग्रोनि र'। ओमफ्राय आंहा बाथोना। ओमफ्राय नै अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना। मैखुन लाबोनाय दंमोन, मैखुन ओमफ्राय बेखौनो भाजा एवनोसै आरोना नै। ओमफ्राय बिथिं आलु मुला ओमफ्राय फुलकबि संसै। गेन्द्राया दहाय फुलकबिखौ रुनानै माबा हानानै गालांखादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बेखौनो लाब्रा एवबाय नै लोगोफोर। दायो नायलांबाय थादोलाय आरोना।